लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौ बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेल आरो ससे भिडिअ क्लिप्सखौ नायनानैनो एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर लानानै फैलायबाय आं बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै। नोंथांमोना बे मिउजिक भिडिअआ मा आरो सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आरो बबे प्रडाक्सन चेनेलाव नुनो मोनगोन बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअनि मुङानो जादों उदां अख्रां आरो बे उदां अख्रां मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन धोरोम खुंगुर सोरगियारि लोगोसे मनालिसा हाज'वारी बिथांमोनखौ। लोगोफोर आं बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै सिगाङावबो मोनसे भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायनानै होखादोंमोन। नोंथांमोना जाय नायदों बिथांमोना मिथिखागौ जानांगौ आरो बिथांमोननि बे उदां अख्रां गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअआ फैनो थांगासिनो दङ आरबि फिल्म प्रडाक्सननिफ्राय आरो नोंथांमोना आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजोंनो थाबैनो बे मिउजिक भिडिअखौ नुनो मोनथारसिगोन। नोंथांमोना जाय नायनो गोसो गुदुं बिथांमोना नेना थायोब्लानो जाबाय नायनो थाखाय बयबो। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।